हेलौ लोगोफोर वेलकाम बेक माय यूट्यूब चेनेल आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर आङो दायो बारियाव थांनो ओंखारदों आरोना मना सिखा लानानै ओमफ्राय मा मोनोसै आरो बारियाव मैगं खाहैनो ओंखारबाय लोगोफोर आङो यूट्यूबाव गोबाव सम जाबाय भिडिअ होयैया भिडिअ माखासे दङ एडिट खालामनो मोनाखै ओमफ्राय होनाय जायाखै आरोना आङो आरो बनायनानैबो लादों सोर माबा फेसबुकाव नायदोंबा फेसबुकाव आंखौ फल' खालामबानो जाबाय लोगोफोर आङो बिदिबा थांबाय थानोसै ओरै उनथिंहाय आइबो फैगोन आरोना बेखौनो नाहरदोंमोन आं गैया फैथ'वाखै ओमफ्राय दा फैसिगोन आं थांग्रोनोसै आरो जोंना नै न'जों आरो बारिजों ओरैबायदि खाथि खाथि आसाम अरुणाचल बर्डार सेरावनो आरो फैबाय नै आं लोगोफोर फैनानै बेयावहाय जोंना एसे फालु दं आरोना जि मोजां जादों अच्छा मोजां जादों ओइदिनखालि ओरैबायदि गुसु जि बार बारदोंमोन आरोना नै फाइनेलि फैनानै आङो माबायावहाय जि मैगं खागोन बेयाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै नायनानै लानो हागोन नोंसोरबो माबायदि नुदों जोंनि फानलुखौ आरो नैयाव एसे जोगोनार दङ आरोना नै लोगोफोर आङो बेयावहाय मटर खाबाय आरोना मटरा ओरैबायदि फिथाइ दंमोन माने दाखालि खानानै फानहरबायनो आरो आइमोना ओमफ्राय दाबो बिराद दंमोन आरोना ओमफ्राय माखासे बहुद मोनबाय बेखौ फोराननो होनानै खाबाय आरोना फोराननानै मा होनो उनाव गुगुनिफोर जानो मानो संनानै जानो आराम ना न'निनो थाखाबा थ' बेखायनो माखासे मोननायफोरखौ फोराननोसै आरोना खादों लोगोफोर नायलांदो बेसे बुरजा मोनो आङो खाबाय थानोसै बिदिब्ला स' लोगोफोर नै जों खाखांनानै जि बुरजा मोनबाय आधा मना मोनखाबाय आरोना दंबावसोमोन खाजोबासै नायदो लोगोफोर बिदि मोननाय आरोना बे मोननायखौ फोरानसै ओमफ्राय गोथांखौ जागोन आरोना जोंहा लोगोफोर ओमफ्राय आङो नैबे थाइनैसोखौ बासिनाया आङो माने जानो बिराद मोजां मोनो मटरखौ बेखायनो दा बेलेग बारिथिं मैगं खाहैसिगोन नालाय ओंखायनो आं जानो लाफाबाय आरोना बेखौ लामा थाबायथ'यैनो जालांगोन होननानै नै लोगोफोर जोंना गय बागाना ओमफ्राय नै ओरै गय बागान खाथियावनो आरो फानलु ओरैहाय फानलु फब्रा होनोना फानलु राजा होनोना फानलु सिब्र' होनो बे आरोना ओमफ्राय आइबो दंखायो नालाय आइया सिगां थांबाय ओरैबायदि गुसुमोन आइया नै खर' खाथबजोबलायलायबाय आंहाथ' ओरैबायदि गोजांबाय गुसुजोंनो गस्ला सस्ला मारिलायबाय आङो होमबाबो ओरैबायदि गुसु मोन्दोंमोन आरोना ओइदिनखालि स' लोगोफोर नायलाय आङो जासुलि मटर होनबाथाय नायजाया जेरैबो नुनो हायाखै आङो बेबायदिनो आङो ओंख्रि संबाबो जिरबाथाय जाखागोन आरोना नोंथांमोना बिदि मोजां मोनो ना मोना मटरखौ जानो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नायलाय आंखौ जासुलि ओरैबायदि आरो बिदि रानदबनायाथ' हाय एसेबां गोथाव नै जोंना बेयावबो आरो एसेबाव आरोना गया ओमफ्राय फैनानै आङो नै लोगोफोर बे बाबा सिगां फोनाय माने दुन्दिया बायदिसिना मोनसे जायगायाव सफैबाय आरोना नै बेयाव नायबाय लाफाखौ जि मोजांमोन दाखालि ओमफ्राय साननैसोनि उनावनो एसे राबाय आरोना अब्लाबो माने जागोन आं होननानै खाथारबाय आरोना लाफाखौहाय आङो नै लोगोफोर एसे गोरलैखौ खानानै न'आव लाबोबाय खाखां सायखां माखां सुनानै लानानै आङो संबाय आरोना लोगोफोर संखांनानै ओरैबायदि गोथाव जानोसै होननानै दै बयल खालामबाय ओमफ्राय लोगोफोरनि नाजों टमेट' मटर होनानै गोथाव संबाय आरो लोगोफोर बेखौ मोजां फोराननानै जानोसै स' बेखिनियानो भिडिअ'आ बाय लोगोफोर